वेलकाम टू नेचार पाब्लिकेशन। नेचार पाब्लिकेशनाव नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो ओरैबायदि मोनसे इन्टारेस्टिं बाथ्रा खिन्थानो आखायाव लादों। बे जाहैबाय वाट्सएपखौ जों बयबो बाहायो, बयनियावबो दङ बे वाट्सएपआव। नाथाय मोनसे आं जाय खिन्थानो आखायाव लादों बेखौ नोंथांमोना मिथिया जानो हागौ। बे जाहैबाय माबि नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेइलावनो नुखाबाय मा होननो नागिरदों। बे जाहैबाय जोंनो मालाबा नांगौ मानसि बा नाङै मानसि बा सम सोलाबनाय सोलाबै गोबांथार वाट्सएपआव मेसेज फैयो। नाथाय मेसेजाव मा लिरना हरदों मा हरदों जोङो नायोब्ला बै बिथांमोना मिथिनानै मोनो। आरो नोंथाङा रिप्लाइ हराब्ला बिथाङा मा सानो, नायनानै हराखिसै दासिमबो, मा खालामदों नायनानै ओरैनो दोनफिनलायदों, बेबायदि सानखोमानानै थायो। नाथाय नोंहा मालाबा सोलाबा एबा बै मानसिनि सायाव साबजानाय मोनाब्ला नोंथाङा बेखौ रिप्लाइ हराबो जानो हागौ। नाथाय नोंथाङा नोंथांनि बेबायदि आखलखौ नुनानै नायनानैबो जुदि सिरि थानायखौ नुयोब्ला बै बिथाङा हरग्राया नोंथांखौ दुखु मोननो हागौ। अब्ला माब्रैहाय मिथिनो मोनो? बे जाहैबाय नोंथांनियाव रिसिभ खालामनायाव बैनियाव मोनसे मार्क जाखांगोन, खाथियाव नुखायो, बयबो मिथिखायो, राइट सिन जागोन ब्लु कालारनि। आरोबाव नोंथाङा जुदि नायदोंबा डाबल मार्क जागोन ब्लु कालारनि। दानिया अब्लानो मिथिबाय बे नोंथाङा बे टेक्सटखौ बा मेसेजखौ नायबाय आरो नायनानै 1 घन्टा 2 घन्टा 3 घन्टा साननै सानथाम जालांबाय थेवब्लाबो रिप्लाइ हराखै। अब्ला नोंथांखौ बिथाङा गाज्रि मोनगोन। नाथाय बिनि अनगायै नोंथाङा नायनानैबो बै बिथाङा मिथियालासै बा नैबे मार्कआ मोनसेल' जानानै थागोन, बैनाव नायै बादि मोनसेल' देखायबाय थागोन, नाथाय नोंथाङा बेखौ नायखांबाय। बिनि थाखाय नोंथांमोना मा राहा खालामनो हागोन? दा बे जोबोद गोनां। मालाबा जोंनो सम सोलाबा, नाथाय फरायबाय मिथिबाय मा हरदों, नाथाय हरफिननो सोलाबला, अब्ला बेयो खामानि होगोन। आरो सोरखौबा सैया, बेयावबो हराला, नायनानै थाबाय, हरफिननो गोसो गैया, हरफिनला, बेयावबो खामानि होगोन। नोंथाङा अब्ला मा खालामनांगोन? नोंथांनि मबाइल डाटाखौ अन खालामनानै फैनाय लोगो लोगो बै मेसेजआ नोंनाव हाबगोन आरो नोंथाङा नुगोन आरोखि मोनसे गोदान मा फैनानै दंफैयो, नोंथांनाव मोनसे मेसेज फैनानै दंफैयो। अब्ला नोंथाङा लोगो लोगो मबाइलखौ फ्लाइट मुडआव दोनदो, फ्लाइट मुडआव दोननानै फ्लाइट मुडखौ अन खालामदो, अन खालामनानै वाट्सएपखौ खेंदो, वाट्सएपखौ खेंनानै नोंथाङा बै टेक्सटखौ बै मानसिनि प्रफाइलाव हाबनानै टेक्सटखौ फरायखोमानानै लादो। फरायखोमानानै लाखांनायनि उनाव बेक खालामनानै नोंथाङा बेक खालामजोबदो, वाट्सएपखौ क्ल'ज खालामदो, बेनिफ्राय मबाइलखौ फ्लाइट मुडखौ अफ खालामफिनदो, अफ खालामफिननानै लादो। अब्ला नोंथाङा नुनो मोनबाय मार्कआ मोनसेल' जागोन नोंथांनियावबो आरो बैनियावबो मोनसेल' थागोन। अब्ला बै बिथाङा साननानै थागोन जे नोंथाङा टेक्सटखौ नायनो सोलाबाखै एबा नायाखै, दासिमबो नायाखै, बेबादि सानबाय थागोन बिथाङा। नाथाय नोंथाङा बेखौ अलरेडि नायनानै थाखांबाय। अब्ला लोगोफोर, बे खायदाखौ नोंथांमोना निस्सय मिथिया जानो हागौमोन। दिनैनि भिडिअनि गेजेरजों मिथिनानै लानो हाबाय आरो जानो हागौ नोंथांमोना बेखौ मालाबा नङा मालाबा खामानियाव बाहायनानै लागोन।